selfie लानांगोन बेगखौ लानो नागिरदों नै मारै नुगोनथाय हे लाना देखायलाय बेगखौ नैबे गुफुरा देखायलाय नै बारा दामि नङा बेसेमोनलाय 299 सिम्पोल नो मोजां नुदों ना बिशाल मार्केटआव रायगासिमोन सानाय मोजां ना लांसै मोनसे लाना देखायलाय मारै नुनायनि खनसे नुदों एसे ओइ बे गोसोमखौ गानना देखायलाय गोसोमखौ इखौ मोजां नुवाखैलै दे 799 kahay. Oh, gosleya nila. Moजां ना? खनसे ट्राइ खालाम नामा? माबानि र' ट्राइ खालामनि। एकदमबारे नै सानसुलिया माखौ लागोन माखौ थागोन जादों आरो दिनै बिशाल मार्केटआव फैनानै। कुर्ता ini कुर्ताखौ नैखौ साफाथार नुदों। ओइ मबाइलाव बारा माबा नुवाखै मोगथाङाव जि रियेलाव साफासिन नुबावदोंसो ब्लार जादों फिसा साइज दों खोमा नायनाय फ्रकसो नायो फ्रक 599 नि नै मोजां नुदों सिट नायो आंनो सिटखौ नांगौमोन र' नांनाया बेसेबांबा दामखौ नायलाय अनि बेबो सिट माने आं एखे लंपेन्टबो माबाबो थाखानायखौ नांगौलै बेसेबांलै जि आयना नागिरलायदो guru फिसाफोरनियानो जि मोजांखा आङो रानिनो जेकेट नागिरदों गांसे जि मोजां धाक्का जालायदों नायनो नोंनि माबा हमैनो Arlabo. सानसुलिया नै मान रायख' आरो ना इखौ लांनो थाखाय फैदों बिशाल मार्केटआव लाड्डु मिस्टि ना लारु इयो इखौ लांनो थाखाय फैदों नै सानसुलिया बिशाल मार्केटआव एकदम इखौनो होसो फैदों आरो ना बिराद गोथाव जायो नैनिया लाड्डुआ सानसुलिया इखौ लांनो फैदों होसोनो नागिरजुलिनिफ्राय बिशाल मार्केटआव लागै जि